खुलुमबाय गिबियाव नोंथांमोनखौ आंनि चेनेल वारि कुसुमबाराजों लोगोसे गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों दासिमनि मोननैसो खौरांफोर होगोन भिडिअखौ जोबोद खोनालांदो। दानिया फैदो गुबै रादाव। क'क्राझार जिल्लानि मागुरबारि दिग्लिफार ब्रह्म मन्दिराव खुंगा 92थि मागुरबारि दिग्लिफार गामिनि गोदान बोसोरनि बोसोरारि फोरबो रंजालि बैसागुखौ मेहेरगोनाङै फालिदों। रंजालि बैसागु फालिथाय 2000निसिम हारिमु बिलिफां आयदाखौ बेखेवगिरि आलासि महरै बेखेवना होयो बिटिआरनि एम दावबायसा बर'आ। रंजालि बैसागु फालिनाय बिटिआरनि एम रनेन्द्र नार्जारि बिथांजों लोगोसे गोबां रायजो राजाफोरा बाहागो लायो। दानिया फैदो गुबुन रादाबाव। सा सानजा भारतनि थाखाय मोजां खौरां। 2024 मायथाइनि गेजेराव सा सानजा भारतखौ हादोरनि राजथावनि गोदान दिल्लीजों दाजाबनाय जागोन। मिरु रेल खैला खनि मन्त्री राव साहेब दानबे बिथाङा बेनि सोमोन्दै बुंदों। मन्त्री बिथाङा रेल बिफानजों सोमोन्दो थानाय गोबां जौगाखां खोन्दोनि खामानिफोरखौ नायहैनो त्रिपुरायाव थांनायावनो फोसावनानै होदों। गाय मन्थ्रिनि दैदेननायाव जोंनो दाजाबदेरनाय खामानिखौ मावगासिनो दं। बेनि 60% जाबाय। थाबावनाय बाहागोखौ 2024नि गेजेराव मावफुंगोन। दानिया फैदो गुबुन रादाबाव। साननैसो सिगां हमजानाय एमएलए जिग्नेश मियानिजों आसामनि कंग्रेस एमएलए बार' चन्द्र नाराखौ लोगो हमनो होआखै क'क्राझार पुलिसआ। साननैसो सिगां प्राइम मिनिस्टार नरेन्द्र बिथांनि सायाव टुइट खालामनायनि दायाव गुजरातनि कंग्रेस एमएलए जिग्नेश मियानिखौ गुजरातनिफ्राय क'क्राझार पुलिसआ हमनानै लानानै फैदोंमोन। बिथांखौनो आसामनि कंग्रेस एमएलए बार' चन्द्र नाराया लोगो हमनो फैदोंमोन, नाथाय क'क्राझार पुलिसआ बिथांखौ लोगो हमनो होआखै। गुजरातनि कंग्रेस एमएलए जिग्नेश मियानिखौ बिथांखौ लोगो हमनो होयैखौ लानानै बार' चन्द्र नारा बिथाङा क'क्राझार पुलिसखौ सोंखारिदों। बिथाङा बुंदों दि बियो मोनसे पलिटिकेल केससो। गुजरातनि एमएलए जिग्नेश मियानिया सोरखौबा बुथाराखै, सोरखौबा जिनाहारि खालामाखै। जायनाखि उदखारि जिनाहारि खालामग्रा मानसि बुथारग्रा बायदिखौनो लोगो हमनो होनाय जायो, नाथाय प्राइम मिनिस्टारनि सायाव टुइट खालामनायनि सायावनो लोगो हमनो होयैया सोंखारि जाथाव होनना बिथाङा बुंथियो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। साननै सिगाङाव कंग्रेस दोलोखौ गारनानै तृणमूल कंग्रेसआव हाबनाय बारग' एमपि कंग्रेसनि बारग' आफादगिरि रिपुन बरानो तृणमूल कंग्रेस आसामनि आफादगिरिनि बिबान होदों। राजखान्थियाव गासिबो सम्बद तृणमूल कंग्रेसनि नेशनेल सेक्रेटारि अभिषेक बेनार्जी बिथाङा बेखौ फोसावनानै होदों। बिथांनि आफादगिरि जानायनि गनायथिखौ तृणमूल कंग्रेसनि गाहाय ममता बेनार्जीआ होदों। दासिमनि भिडिअ बेखिनियासो। भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालाम, मानोना आं गोदान भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन।